ভোট হে ভোট হে ভোট হে আমার ছকুরে ভোট হে ভোট হে ভোট হে আমার বুরগিরি লং লিভ बे इउपिपिएल दलनिफ्राय आं ओंखायनो दुखु नांनानै दिनै ओंखारनाय जाबाय आं बेखिनिखौ बुंनानै जिरायथ'नाय जाबाय। आच्छा दिनै 1 नं कुसुंदिसा सान्तिपुर प्राइमारिनि आन्दाराव बे 1 नं कुसुंदिसा गामियाव आंनिनो गामि बे गामियावहाय दिनैहाय सिगांनिफ्रायनो जि इउपिपिएल दोलोआव जगदान होबोनाय गालर बसुमतारी गावबुरा बिथाङा गोबाव सम गावबुरा जाबोबाय बे गामियाव दिनैहाय बिथाङा इउपिपिएल आरो पिसिडिआर बे दोलोखौ गोबां बोसोर बिदिनो जगदान होबोबाय। दिनैहाय बिथाङा बै इउपिपिएल दोलोखौ गाज्रि मोननानै दिनै जोंखौ लेंहरनानै बिथांमोना गासै गामियानो गामिनि गासै 15था न'खरा दिनै जोंनि बिपिएफ दोलोआव जगदान जाबाय। बेबादिनो दिनै दोलै नोगोरै जोंजोंनो खामानि मावनो होनानै बिथांमोना जोंजों सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोना जोंजों बरायजाबाय आरो जोंबो सान्तिपुर प्राइमारि बिपिएफ दोलोनि जानानै जोङो बिथांमोनखौ बरायबाय आरो बे हाबाफारियावनो जोङो 14 चिरां दुवार ब्लक बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोर आरो डिस्ट्रिक्ट जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बिपिएफ दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरा बेयाव नुजाफैनो हादों। बिथांमोननि नुजाथिनायावनो दिनै बिथांमोनखौ जोङो बरायनानै लानाय जाबाय। लोकसभा बिसायख'थिया खाथिथारसै नोंथांमोननि बिजाथिया देरहागोन बेसेबां आसा जायो? दिनैनि दिनाव जोंनि जि बिजाथि बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारी सारा दिनैनि दिनाव जोंनि क'क्राझार 1 नं लकसभा समस्तियाव गासै बिजाथिनि गेजेराव बेनो हाइस्ट आरो 1 नाम्बार जानानै दङ। दिनै बिथाङा जोंनि बिपिएफ दोलोनि जानानै बिजाथि जानानै बिथाङा एकदम देरहानाया जोंनि क'क्राझार सिटआव बा समस्तियाव एकदम रोखा जाबाय जों बेखौ दिनै बुंनो हाबाय। बिनि प्रमाना बेनो मैया जि 19 तारिख बे 19 तारिखआव जोंहा नमिनेसन जोंहा दाखिल खालामनाय जादों। गोबां रायजो राजाफोरखौ बा जोंनि बिपिएफ दोलोनि सापर्टारफोरखौ लानानै जोङो नमिनेसन मैया गथायनाय जाबाय। दा बेवहाय रोजा रोजा जोंनि बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै बिथांमोनहा बे खाम्फा बरगयारी सारनि जि नमिनेसनाव बिथांमोनहा बाहागो लादों। आच्छा नोंथांमोननि केम्पेइना जिहेतु सा ओनसोलाव मा रोखोम जानानै दङ? जोंनि केम्पेइना सा ओनसोलाव जोङो अपेनलि माने गिदिर गिदिर मिटिं खालामालासिनो जोङो सिङाव गामिनि रायजो राजा गावबुराफोरखौ लानानै जों सावरायनाय जादों। जोङो लोगो हमनाय जादों। जों मोनफ्रोमबो गामियाव हाबनानै जों सावरायनानै जों मोनदों जे गासिबो पजिटिभ मोनदों। दानि जि सरकार इउपिपिएल बे इउपिपिएल दोलोनि जि सिगाङाव जि प्रतिश्रुति होबोनाय आसा होबोनाय जे आसा होबोनाय बायदि बिथांमोना मोनसेबो खामानि गामि सिङाव बा गामि लेभेलाव मोनसेबो खामानि उन्नतिनि थाखाय मावनो हायाखै। बेनिखायनो बिथांमोना दिनै इउपिपिएलनि दिनैनि जि सरकार प्रमद बर'नि जि सरकार बे सरकारखौहाय गाज्रि मोननानै दुखु मोननानै दिनै गोजाम जि बिपिएफनि फुराना जि बिपिएफ दोलो बिथांमोनखौनो गभर्नमेन्टआव 2025आव बिटिसिआव गभर्नमेन्टआव लाबोफिननांगौ होननानै दिनैहाय एमपि इलेक्सन जि जोंनि बिजाथि खाम्फा बरगयारी बिथांखौ देरहाहोनायनि थाखाय बिथांमोना जोंजों सिङाव रायलायनाय बा लोगो हमनाय गासिबो पजिटिभ आरो जोंखौ मदद खालामगोन होननानै जोंनो खोथा होदों।